हेलौ लोगोफोर, दा जोङो दंफैयो दादगारियाव। जोङो नैबे सारजों आंजों दादगारियाव दंफैयो। बै सारजों आंजों दा जोङो थारुन नायफैदों बाहाय। थारुन आरो हालदै गायनाय दं नालाय जोंनि, दा बेखौ नायफैदों। बै बिफांसिम आरो ओरैजाय दंबावो, बै नुहुरजोबा नै बेसेबांबा गुवार थारुन आबाद दं आरो बाहाय जों गायनायनि बे थारुना। दा नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आङो थारुनखौ माबायदि जादों। बिराद मोजां जाबाय बबेबा जायगायाव, बबेबायाव एसे दासो जौबोगासिनो दङ। बिराद गोजौ जाबाय नै बिसोरोथ', बेबायदि जाबाय नै बेबायदि। दैया बैथिं दं आरो बैथिं हालदै दङ, सेस बे थारुन गोजा दंमोनलाय सार थारुना? 7 बिगा। 7 बिगा थारुन। बेसेबांसो जागोन 7 बिगायाव? 600 मन। 600 मनसो जागोन ना? खमावबो 600 मन 7 बिगाजों। हाब 600 मन जानांगौबाथ' देरहाबाय जोङो ना? औ। 600 मनबा मनाव हाजार थांबा बेसेबां जागोन? 6 लाख। 6 लाख थाखा। 6 लाख थाखा दं बाहाय, जुदि मनाव 1000 थाङोबा आरो। 600 मन जुदि जामारोब्ला 6 लाख थाखा दं। माने ओरैबायदि गुवारखा नालाय, बैसिम सेस थारुन गोजा आरो। दा नै सेस थारुन बियो। नै जा मोजां नुयो नै। दा जोङो थांफिननोसै, ओरै नायफैबाय जों ससे नायफैबावबाय। ससे नायफैनानै बेबायदि नुबाय नै, ओरैजाय बैसिम दे, बै दंफां नुनायसिम बे थारुन गोजा दे, सेस थारुन गोजा बेयो नै। नै दा नै बिसोर जाहैबाय हालदै, बिसोर हालदै गोजा आरो। बे हालदैयाबो नै जाबाय नै, बिराद मोजां जाबोगासिनो दं। बे हाग्राखौ एसे फोसाबनो होबावनांगौ, हाग्रा फोसाबाबानो बिराद मोजां जासिनो। नै दिनै जाथ'बाय, जोङो दा थांसै। उनाव नायफैबावगोन, उनाव नायफैबावबा नोंथांमोननो खिथाबावगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। दा बेबायदि जाबाय आरो बाहाय नै।